खुलुमबाय मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ लाबोदों एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव। बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायो। दिनैनि गाहाय रादाब, BPFआ लुबैसुला जाय गोहोआव थागोन बेजोंनो लोगो जायो। इउजि ब्रह्म। नोंथांमोना नायगासिनो दं एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेल। बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै थुलुंगानो हो। दानिया फैदो आबुं रादाबाव। बे रादाबखौ दैथायहरदों बड'सा थान्दै क'क्राझारनिफ्राय। 2019 मायथाइनि ल'कसभा बिसायख'थिनि समा खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैनाय हिसाबै बे समाव जायखिजाया राजखान्थि दैदेनगिरिफोरानो सासेया गुबुन सासेखौ दाद्रि फुनलायनाय सोंखारिनाय बिबुंथिजों गाग्लोबनाय बायदि थासारिखौ बारानिफ्राय बारासिन नुनो मोनगासिनो थादों। बिटिएडि ओनसोलाव 5 नं क'क्राझार ल'कसभा बियाबनि थाखाय बिजाथि फसंनाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल सुंद'यै UPPL आरो बिटिसि खुंथायनि गोहोआव थानाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPF दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव थांनाय माखासे सानफोर सिगांनिफ्रायनो 5 नं क'क्राझार ल'कसभा बियाबाव UPPL आरो BPF हानजानि गेजेराव गावजों गाव फेर फाथिलायनाय आरो बखिलायबाय थानाय बे समाव बांसिनै फिनजाथाय होलायनायनि महर लादों। बे बुब्लियावनो दिनै 5 नं क'क्राझार बियाबनि UPPLनि बिजाथि फसंनाय उरखाव गोरा ब्रह्मआ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव बेरेखा दोलो BPFखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै BPFनि दोलोआ जेबो सान्थौ गैया होननानै अजद दैखाङो। इउजि ब्रह्मआ बुंबावोदि BPF दोलोआ मोनसे लुबैसुला राजखान्थि दोलो। बे दोलोआ खुंथायनि गोहोआव जायनो फैयो बेजोंनो मदद खालामो एबा लोगो जायो। जुदि UPPLआ खुंथायनि गोहोआव फैयोब्ला BPFआ थारैनो जोंजों आखाइ हमनो हागौ। बेनिखायनो रायजो राजाफोरा बिसोरनि लुबैसुला राजखान्थि गेलेनायखौ बुजिनो आद्रा गैलिया। बे हिसाबै रायजो राजाफोरा बेबायदि जेबो गुदि सान्थौ गैयै दोलोनो भट होनायनिफ्राय जानगाराव थागोन आरो रायजो राजाफोरनि गोजोन, खौसेथि आरो जौगालु खामानि मावनो थांखि लाग्रा सान्थौ गोनां UPPL दोलोनि बिजाथिनो गावसिनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामगोन होननानै बुङो। फैगासिनो थानाय ल'कसभा बिसायख'थिनि सिगां UPPLनि साखाफारा बागै सोंथिनि सोंनाय समाव इउजि ब्रह्मआ बुंबावोदि UPPLनि बिसायख'थिनि थाखाय साखाफारा खालामनाया जेरावबो गोख्रोङै सोलिगासिनो दङ। रायजो राजाफोरा क'क्राझार सोलायनायखौ हास्थायो। रावबो सुबुंफोरानो बे समाव नब शरणीयाखौ फिन MP महरै दैथायहरनो हास्थायलिया। मानोना बियो थांनाय 5 बोसोर समनि गेजेराव जेबो खामानि मावबोआखिसै। लोगोसे क'क्राझारनि रायजो राजाफोरा BPFनि सायावबो खुद्रिखांगासिनो दङ। मानोना थांनाय 13 बोसोर BTC खुंथायनि समाव BPFआ हालामनि गंसेबो सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामाखै आरो फोरोंगिरिफोरखौ अरायथा साख्रियाव थिसनाखै। बेनि अनगायैबो BTCआव गोबां जाख्ल'नाया दासिम सोलिगासिनो। बेनि थाखाय सानफ्रोमबो रायजो राजाफोरा BPFनि सायाव फोथायनाय आरो गोजोननाय गैलिया। बिसोरनो भट होनाय नंलिया होननानै इउजि ब्रह्मआ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायथिहरो।